ओरैबादि जाखादों दे आं थांगोनसो दे फंबाय दे दहायनिखौ आङो होलांसै ओमफ्राय नोंहाथ' दा खुमब्रासो जाखाबाय आं हरखाबाय खुमब्रा थाइसेखौ होलांदो दे जौआबो बे बाजैनावल' मानो एफा खहाबग्रा जाखोथाय आं बुजि मोनलालै ओइ बाजै फैसा हर ना बाजै फैसाया लोंनो हाला आं थांगारसै बे दहायनो दे बाजै दे ओइ फंबायमोन आं थांगारसैलै दे फंबायमोन दे औ दे दे आदा जालांबाय बियो गोगोमनो दा न'आव हिनजावजों मानो जाहैबावनोसैलाय बियो बेस्रा लों जोंहा ओंखायनो जानला मोनला बिदि हिनजावखौ ला